खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान भिडिअ आरो बयखौबो बरायबावबाय अननानै जोबजासिम नायलांगोन आसा खालामनाय थाबाय स' नायलांबाय थादो आंनि बिबारनि गस्ला बानायनायखौ हेलो बिबारनि गस्ला बानायगासिनो दङ स' गथ'फ्रा गाननो लुबैदोंनो ओंखायनो माने सुनाय नायनानै नायसै माबायदि नुयो मा खालामनानै थानो ना गावनि रोंनायखौथ' देखायनो गोनां ना ओंखायनो देखायदों जाहांबायबो जोंनिया आरो बेखौनो गस्ला बानायनानै गाबोन गाननानै देखायबावनोसै जोंना गथ' फिसाफ्रा अननानै माबा मा होनोमोनलाय लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो बिसोर सेस मावरियाजों अननानै जाहाथे बिसोरनि सिमांफ्रा जाफुङो थांनानै थानाय जानाय फरायनाय गावसिनि नांगौ मन्जिलाव जेन' सहैयो अननानै लाइक खालामनो दाबा हागौ माने शेयार खालामना हो जानो हागौ बिथांमोनहा बयहाबो माने सुबुंखौ मावरिया होनोबा अनो स' बिनि थाखाय खावलायनाय जाबाय बेहाय मोखांखौ दिन्थिहरखादों मोजां मावरियाफोरनो ओंखाम संग्रा स' बिथाङा मावरियाफोरनि ओंखाम संग्रा आरो गुफुर गावदांदां नामाबो एक्सुवेलि गावदाङानोखा बिथाङा महरखौ जि देखायनो लुबैदों नैबे नै मावरिया जोंना मेदामा सुदों मावरिया गथ'फोरनो माथो खालामनो मा हारसाफोरनिखौल' नायनांगौ ओमफ्राय बर'फोरनिखौबो नायनांगौ दा हारसाफ्रानो जेन'बा गुबुन जाथिफ्रानो हायोबा जों मालाय मानो रोङा ना ओंखायनो जों बेखौनो नाजादों आरो दा गथ'फ्रा माने मोनसे गावसिनि रोंगौथिखौ देखायनो लुबैदों नालाय आं जास्ट हेल्पल' होदों एसेल' दा ओंखायनो बिनिनो मा होनो बेराफुलनिनो ओमफ्राय बे बिराद मोजांबा बेखौ गानोबा गोसानथि बगास्रिन दादु खुरु जानो हाया मानो होनबा सोरबाया खुरु जादोंबा दादु जादोंबा गोसानथि जादोंबा बेजों खारो ओमफ्राय गोसानथि जादोंबा नैबेजों खारो ओमफ्राय बगास्रोन दादु खुरु जादोंबा नैबेजों खारो ओमफ्राय गाइखेर सा बेखौ माने फुफ्लेनानै दुगैनोसैबा सिफ्लेनानै थिख्रा फुना लानांगौ आरो बिराद गोखा बियो ओमफ्राय बेजोंनो हामो आरो नंखाय नुदोंबा ट्राइ खालाम सोरहाबा जुदि दङबा आरो हामबायब्ला जुदि बेखौ फुननानै हामबायबा जोंनो कमेन्ट खालामहरनो हागोन सोंहरनो हागोन बिबारनि गस्ला Ayo